मर्निं लोगोफोर, गिबियाव आंनि अननाय आरो खुलुमनाय बावहरबाय सबको। गुड मर्निं दोस्त। जों दिनै न'नि दाउखौ सिथारनांबाय, उफाय गैया। दाउआनो 500 थाखा केजि जाबायनो, उफाय गैया। सोरबा लाबोना होफैदो। माबा आंनि लोगो आरो सासे दे औ बाबाजों दाउ सिथारगासिनो दङ। आं नोंसिनो देखायहरनो र'। हनै बैहाय। आं दाउ सिथारनो गियो, आं सिथारफेराखै जिबनावबो। जानायाव खिन्थु थिगसे जाखायो, सिथारनो रोङा आङो। आं गियो, सिथारनो रोङाथ' नङा, गियो। आं गोदानो हायो, बेखौ मालाय खालायखाना होखांबा, खिन्थु बुथारनो आं बोरैबा मोनो। ओंखायनो जानायावथ' जायो रायखस बायदि। खाने में बहुत टेस्टी, मतलब खाने को क्या बोलूँ मैं, मुझे खाना बहुत पसंद है और मैं बहुत खाता भी हूँ चिकन विकन, लेकिन मैं उसको काट करना मतलब मुझे आदत नहीं है ना, मुझे डर लगता है। यही है तो मैं दिखा रहा हूँ आप लोग को। मैं नीचे जाता हूँ उन लोगों को हेल्प करने के लिए। दासो सिखारदों आं। औ मा तो एन्जॉय खालामदो वीडियो को, आप लोग देखते रहिए। मैं दिखाता जाऊंगा आप लोगों को। मा होनोमोनलाय, दिनैनि ओंख्रिया दाउजों न'नि दाउ, दाउ देसिजों माबा मा होनो बेखौ अनला। आं संनानै देखायगोन नोंसिनो, आं रोंगौ। दे होमबा। दाउआ गोदाखांबाय, बेखौ दोनथ'नोसै। ओमफ्राय मा होनोमोनलाय, मिक्सारथ' गैया नालाय, दा माबानोसै, अनलाखौ देगोनसै। नै अनलाया माइरं जोसा, बेखौ आखाइजोंसो देगोन, मिक्सार गैयाना। ओंखायनो आं गियो कारेन्टनिखौ, ओंखायनो लायाखै आं। गिनांगौथ' जेबो नङा, माने आंनिसो प्रब्लेम बियो। ओमफ्राय सासेया र' हनै न'नि माबा सायगासिनो दङ, सबाय बिमा, सबायनि मा, सबाय आरो मा। रग रगखा। मा होनदों? सबाय बिमायानो मोखाङावनो आजां गाजां दंखायो आंहा होनबाय। जालायखो मोजांसो मालाय। सबाय। हेन्डसाम सुन्दुरि सुन्दुरा नालाय। बोरै देना हरनाय, एसे मावथिथार बियो। सोरनोबा नांगौबा जेरावबो हाल खदालावबो हाल मारै मोनलाय बै गाना बर'ना? औ औ, बेनो बाव। बेनो नामा? ओइ दे, हागोनसै दे, नायग्रोदो। Open eye, feel the waves cut through me. Hypnotized by the sounds I'm breathing in. Hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold. फार्स्टआव दाउखौ एवनानै लागोनसै, मोजाङै फोमोननानै लागोनसै। अनलाखौ देनानै दोनथ'खाबाय रेडि खालामनानै। It's getting harder, you turn my heart up, throw me in water. I'm getting higher just to feel ya, 'cause I need to. No one knows it, heart is frozen from your poison. Taking the potion just to feel ya, 'cause I miss you. Oh my God, can't stop you like heroin. My love you got, there's no settling. I got दानिया बे अनला देनानै लाखांनायखौ बेयाव दै हरनोसै। दै हरनानै दैखौ फुदुंनानै लागोनसै। दैखौ फुदुंनानै लाखांनायनि उनाव एसे हालदै हरनोसै, संख्रि एसे हरनोसै। ओमफ्राय दैया दुंबा अनलाखौ मिक्स खालामहरनोसै। दाउआ मोननोसैयानो। दाउआ मोनबा दाउखौ खांनानै दोनथ'नोसै, ओमफ्राय अनलाखौ फोमोनग्रोनोसै। अरनि हिटखौ फुल होदों। अनलाखौ डाइरेक्ट हरनो दिगदार जायो नालाय, गोग्लैजानो गिनानै, ओंखायनो गामला फिसायाव दै गुदुंखौ एसे लाग्रोनानै बेयाव मिक्स खालामसै। खालामनानै उनाव लासै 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 गलायनोसै। गलायनानै उनाव ज' हरनोसै। Hypnotized by the sounds I'm breathing in. Hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight. Dripping lights paint the sky. गलायखांनायनि उनाव मिक्स खालायखांनायनि उनाव खारदैखौबो हरफाखानोसै, ओमफ्राय दाउखौबो हरफाखानोसै, ओमफ्राय गोदौहोनोसै। ओमफ्राय अनला संबा एरबाय थानांगौना, एसे एरबाय थानांगोन आरो, दोनहाबबा गाहायाव खामगोन। सोरबा सोरबा गोजा जायो, सोरबा सोरबा खम जायो, गाव गावनि माने लुगैनायनि हिसाबै आरो मोजां मोननायनि हिसाबै। गोजाबो जानोबा एसे बांसिन होबानो जाबाय खारदैखौ। नैबे सबाइ बिमाखौबो एवगोन, दहाय देखायखादोंमोन, बेखौबो फ्राय खालामगोन आरो, बेखौ देखायबाय थायासै। ओमफ्राय दा आङो दाउखौ होसनहरनोसै डाइरेक्ट, दहाय खांखाबायमोन। होसनहरबानो गोदौबानो संख्रि नायनानै मस्ला थस्लाथ' होजोबखाबाय दाउआवनो, आरो नांदेराखैबा एसे हरदेरबावबानो जाबाय, दुन्दिया थुन्दि हरबानो जाबाय। ओमफ्राय एसे गोदौ होनानै नेबाय थादो, ओमफ्राय एरबाय थानांगोन आरो, होमबानो जाबाय। नै आंनि ओंख्रिया जाबायानोसै। कालारखौ एसे दस्रा नुदों, खिन्थु रियेलाव गोमो मोजां नुबाय आरो। दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर। स' खुलुमबाय, नमस्ते, God bless, love you and be happy all the time. आंनि अनला ओंख्रि संनाया बेनोसै। आंहा दाउ बेदरखौ अनलायाव बासिनो आन्दायो नालाय, माखौबा जायो माखौबा जाया, ओंखायनो एसे गावनि आन्था एक्सट्रा एवनाय दङमोन, बेखौ आरो एसे एवहरफिनबावबाय नै फ्राम फ्राम जानो। ओमफ्राय बेजों लोगोसे सबाइ बिमायाथ' दहायनो देखायखादोंमोन, बेनोसै। स' thank you.